खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 अक्ट'बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि सुबुंजों गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। सुथुरजों सोगदावबायनो हागौ। जेरावबो ओंखारैयानो गाहाम जागोन। कर्क राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव गोहो बोलोनि गोनांथि जागोन। देहाखौ राफोद लाखिनाया गाहाम जागोन। सिंह राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजागोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। समाजाव गाज्रि मुं गोसारनो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। तुला राशि। गोसो गैयाब्लाबो दावबायनो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। आंगो लोगोजों हरखाबै लोगो मोनलायनो हागौ। गोसोआ जोबोरैनो खुसि जागोन। धनु राशि। नखराव धोन दौलतआ बांगोन। जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। मकर राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिगोन। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि। सोरजोंबा सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। गावनि आंगोजों अनलायनाया बारा जागोन। रंजा खुसियैनो थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय हागोन।